Hello guys, so welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जों बैग्रि जानो थांनो नागिरदों जोंहानि बैग्रि बागानाव सिगाङावदि भिडिअ' होदोंमोन आङो माने बैग्रि बागानाव थांनाय बेवहाय फिथाइ थायगोन होनदोंमोन जे दा जानाय जाबाय आरो ना फिथाइ थायदो लोगोसे भिडिअ' ब्लग बानायनो नागिरदों स' लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै बैग्रि जानो थांगासिनो दङ फैबाय था लोगोफोरनै जोङो थाबायनानै थांगासिनो दङ लोगोफोरनै जोंनि गामिनि लामाया बेनो नै बे खामना खिथिफिनदों आङो बेथिंबो आरोना इथिं बेथिंबो जोबोर गिदिर आरोना जोंनि गामिया जि खना खनला न' दंखायोना ओमफ्राय नै जोङो नैबे साइडआव थांसिगोन नै बे राइट साइडथिं बैग्रि बागाना बे साइडआव आरोना नै थांगासिनो दङ स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअ'खौ नै जोंहानि बैग्रि बागान मोनफैबाय बै नुहुरनायानो आरोना जोंहानि बैग्रि बागाना लोगोफोर नै बैग्रि बारियाव मोनफैबाय एबार बैग्रि खाना जानोसै नै ओइ सिगां थांग्रोबाय माला मोनजागोन जाखादों आरोना बैग्रि मोनजासिगोन देग्लाय बैग्रियानो खमथार आरोना आं बुंदोंमोन जे बोसोरबानो खम थायो बोसोरबायाव थाइगायो होननानै ओमफ्राय बोसोरबायाव गेसें जादों आरोना माने गोदे माबायदि गोदे हा गोदैथार सिनि बायदि सिनि नै इदि फिसा फिसाखौबो जानांगौ ओरैबायदि गोदै जाखायोना जाबायदि सिनि बायदि गोदैखा आरो सिनि लगायनायानोसै आरोना सयथिबो गाइस नै बिफाङाव जा गायावनो थायदो आरोना फिथाइया जा माने दाख्लै फानबाय आरोना जोंहा ओमफ्राय बेवहाय माने भिडिअ' लाफैनाय जायासै नै जों जाथ'थ' फैनायावसो भिडिअ'खौ लानाय जाबाय आरोना नै गेसें जाबाय सिगाङावबा जि फ्राव थाखायोमोन माने बिफाङानो देमग्लायलायनाय आरोना बायलायलायोमोन थानायफोरानो बायनानै गुलुमजोबोमोन आरोना नै बे जेखौ सोंथेना दोनदों माने बादालिया जाखायो बैग्रिखौ अख्लाबनो ओमफ्राय सोंथेदोंमोन आरोना सोंख'नो हाया माने हाबो आरोना ओरैबायदि माला खानायलाय गाहायावनो इदि थायोमोन आरोना सिगाङावथ' जि गोदोर माने गाहायनिफ्राय थायोमोन आरोना देग्लाय खमथार बैग्रिया नै इदि थायदो आरोना नै जानोबा फै लोगोफोर नै बेखौ बुङो बैग्रि बेलाथि माने गिदिर ना नै माला आयु जि माला खानै
जाबायदि गोदैखा आरोना बे फिथाइया माने सिनि बायदि माने रोसिबो दोङो खाम उखै गालायलायो आरोना बेखौ जाबाला खुगायावनो सिथाबलायखायो सिनि बायदि माने आथा आथा जायो आरोना माने बेखौ जाबाथाय दै गांनायफोराबो दै गांगायो आरो ओंखामबो उखै गायो आरोना मोजां आरोना फ्रेस माल थाइसानसि लोगोफोर गिदिर आरोना नै बिनिख्रुइ गिदिर गिदिर जायोमोन आरो सिगाङाव लोगोफोर नै बे फिसासो माने बिदि बैग्रिखौ बारा मोनहोनोबो नाङा माने गोथाव जाया आरोना ओमफ्राय बेबायदि मोनथांग्रायैनो जानांगौ स्रेम स्रेम ओरैबायदि गोथाव जाखायोना जाखादो khana chín जाबाय khana chín जाबाय लोगोफोर जाबाय नै बिसिन जाबाय आरोना बेखौ जानोसै जोङो जयैनो जनानै जानोसै नै एसां सांखौ जाजोबनोसै जोङो साथामदो हाग्राबारियाव जाजोबनोसै हाग्राबारियाव जायो फायनायनिफ्राय लिमिट गैयै जाखादों माने बिफांखौ जानानै दासिम जाखादों लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय